डुप्लिकेट 2 नम्बर लिडारफ्रा दिनै दियारनाब्ला सारनि खाथियाव गसंफैनोबो गोहो जायाखै ना गिनानै दंजोबो गासिबो। नांलाया दे नांलाया Turun. Foto lah deh. Foto lah deh. Foto lah minta. प्रमद बर' भेरेंगा नोंसोर बे भिडिअखौ नुदोंना नोंसोरखौ सोरबा बेबायदि दायो बरायगोन ना होसोगोनसो नोंसोरखौ उल्था रावबो मोजां मोना नाय दियारनाब्ला सारनि सायाव माबायदि मान बावनायजों आर'नाइ गानहोदों खुलुमदों मान बावदों दियारनाब्ला सारखौ प्रमद बर' भेरेंगामोन ना दंबावो गबिन्दमोन धीरेन बर'मोन नोंसोरखौ सोरबा बिदि मान होगोन नामा दिनैनि दिनाव ना पलिटिक्सनि सैमा होननासो बुंगोन नोंसोरखौ थैनासो बुंगोन गासिबो हारिखौ थगायना जाग्रा गावनि उदै नायग्रा होननासो बुंजोबगोन नोंसोरखौ रावबो मान होला दिनैनि दिनाव नाय दियारनाब्ला सारखौ माबायदि रायजो राजाफ्रा मान बावनानै खुलुमनानै आर'नाइजों बरायगासिनो दङ नाय बिसोर आसोल नाम्बार 1 हारिनि थाखाय खामानि मावग्रा बावसोमग्रा मानसि नोंसोर गादिनि थाखाय नांदोंमोन आरो गादियाव जिरायनो मोननानै दिनै ना बर' रायजो राजाखौ नायनो रोङाखै नायबाय था नोंसोरो माबायदि हाव नांगोन बर' रायजो राजानि सारा गासिबो रायजो राजा नोंथांमोन खौसे जा ना दियारनाब्लानि थाखाय आरोबाव खौसे जाबाव आरो हारिखौ खौसेयाव लाबोनो हागोन अब्लासो जेब्ला जों खौसे जाफिननो हागोन ना बे रायखसि पलिटिक्सनि मानसिफ्रा जोगार जाजोबगोन जोंजों। दियारनाब्ला सारा 20 साननि थाखाय लिभआव फैदों आरो बे समाव गोबां एनडिएफबिफोर दं जायफ्रानोखि बिखौ दिनै मान बावनांगौमोन लोगो हमनांगौमोन ना सासे फाउन्डार प्रेसिडेन्ट हिसाबै ना दा बिथांमोना पलिटिक्सआवसो हाबना दङ पलिटिक्सनि फैसा गुन्दै जानो लुगैनानै हारिखौ बावगारनानै दिनै गावनि जाय गोख्रों दैदेनगिरि गोग्गो गोसोनि लिडार बेफोरबायदि मानसिखौ दिनै बिसोरो बे साननैसो सम जोबथेसालिनिफ्राय ओंखारफैनाय समावबो लोगो हमनो मान बावनो बिसोरहा सम गैया दे बिसोर गावनि अनगायै आरो गुबुनखौ रावखौबो साननो गोहो गैया बिसोरहा साननो हानाय माबा गैया गोसो गैया बिसोरहा जास्ट बिसोरनो पलिटिक्सनि फैसा नांगौ गावहा बोरै देरहानानै गादियाव जिरायनो हागोन बेखौल'सो नांगौ बिसोरनो दिनै गावसोरनि सासे गोख्रों सैथो गोसोनि दैदेनगिरिखौ बिसोरो मान बावनो बिसोरहा सम गैया।